माथो थाबाय थादों नोंबो हारसिं होनबा न'नि मानसिया माबालाय मा मोनसे सासे गोसोनायजों मेसेज गेलेबाय बिजों दायनो ओमफ्राय नों बेयाव मा खालामनो थादों होनबा आं न'निफ्राय ओंखारबाय थैनो होननानै आं बेयाव थानो गोसो गैला होनब्ला नों दा मा खालामनो सानदों हा नों मा खालामनो सानदों दा आं थैनोसो फैदों बेयाव नों मानो गावनि लाइफखौ बरबाद खालामनो सानदों होनबा गोसोथोनायखौ मोनैनि थाखाय बरबाद खालामनो सानदों ना मा जाखो आं गोसोआ न' खाथिनो ओरैनो बिदा लेंला ओमफ्राय बेजोंसो गेलेदों एसएमएस ओमफ्राय बेखौनो माबाय होननानै मा गामिनि नोङो बे गामिनिखौ आङो मालायनावसो थाफैदों आं फरायनो बिमायंनाव ओमफ्राय नों मा गामिनि थारनि आंना गामिया बादाबारिसो मा बिजनि बाथाबारि नामा ओयो आमथिखा बादाबारि ओमफ्राय नों दा थैनो सानदों ना मा जाखो आंथ' थैगोन मानो थाखाय थैनो सानदों नों आं न'खरनि मानसि बुंनायखौ खोनासंनो हाला ओमफ्राय नों दा थैनो सानदों आरो ना मा जाखो मानो थाखाय थैनो सानदों गोसोथोनायनि माबानायनि थाखाय आरो ना मा जाखो आं बेखौ गोसो आरो ओमफ्राय बेखौ न'नि मानसिया माबाय गोसोलायबाय होननानै बुङो आं बेखौ आं खोनासंनो बाबाय न'खरनि मानसिया आरो ना नों थाफैनायनि मानसिया ना न'खरनि मानसिया आं थाफैनायनि मानसिया बिमायं मोना र' आं लोगोफोरनो फन हरनो नों थाथ' र' माबा मोनसे दुखु जायोब्ला सुबुंफोरा गिबियावनो थैनाय सोदोबखौ लाबोयो बे थैनाय सोदोबखौ माब्लाबाबो लाबोनो नाङा फिसा फिसा बाथ्रानि थाखाय जों जोंनि जिउखौ मानो फोजोबनानै लानांगौ मोजाङै रायज्लाय न'खरनि मानसिफोरजों सैथो बाथ्राफोरखौ मोजाङै फोरमायनानै ला बेफोरबायदि थैनो दानाजा नोंगौ सोरबा जुदि नोंखौ न'खरनि मानसिफ्रा नंखायखौनो माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला दुखु जाखागोन नाथाय दुखु जायोब्लानो थैनायाव लासे थांनो नाङा सुबुंनि जिउआव दुखुआ फैखायो सानफ्रोमबो जों सुखुआव थाबाय थानो हागोन बे नङा थैनायजों जेबो जाया दायो आं बेवहाय फंसेल' बाथ्रा बुंगोन दावहाया थैनायजों नङा थांना थानायजोंसो देरहायो।